सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायग्राफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो अनलाइनाव रेशन कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो एबा अनलाइननि गेजेरजों डिजिटेल रेशन कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो बेखौनो डाउनलड खालामनानै दिन्थिगोन आं। बेनि गेजेरजों नोंथांमोना रेशन कार्डआव साबेसे मानसि दं बेखौबो नायनो हागोन आरो गोदान मानसिबो एड खालामनो हागोन। मिन्थिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय। फैदाना भिडिअखौ जागायजेनसै। बेखौ नैबे मेरा रेशन नैबेनो नै मेरा रेशन आं बेखौ डाउनलड खालामनानै लाखादों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक होनानै होदों आङो। बे डिसक्रिपसनाव लिंकआव थांनानै थुनानै होदो। प्ले स्ट'राव थांगोन ओमफ्राय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै लादो। ओमफ्राय डाउनलड खालामखांनायनि उनाव बेबायदि श' जागोन। नैबेयाव मोननै अपसन दं नै मोनसे बेनिफिसियारि इउजार मोनसे नैबे डेभेलपमेन्ट इउजार। जों पाब्लिकसो नालाय बेनिफिसियारि नालाय ओंखायनो बे नैबे बेनिफिसियारियाव होना होदो। ओमफ्राय नोंथांनि रेशन कार्डआव सोरनि सोरनि आधार नाम्बार दङ बे आधार नाम्बारखौ होनो हागोन। गार्जेननिखौ होग्रोदो जायनि नामाव दं रेशन कार्डआ आरो जुदि बेनिखौ मिन्थियाबा गुबुननिखौबो होनानैबो नायनो हागोन। आं आधार नाम्बारखौबो होना होनोसै फिलआप खालामनोसै आङो। नैबाव फिलआप खालामबाय आङो आधार नाम्बारखौ। ओमफ्राय बिनि उनाव नैबाव केपचाखौ जेरै दं ओरै होना होगोन। ओमफ्राय बेखौ होनायनि उनाव नैबाव नै लगइन उइथ अटिपि होना होगोन। नै साक्सेसफुल जाबाय। ओमफ्राय अटिपि सेन्ड जाबाय। ओमफ्राय अटिपिआव फैखाबाय नै। आं बेखौ फिलआप खालामनोसै नायनानै। ओमफ्राय अटिपिखौ फिलआप खालामनानै नैबेखौ भेरिफाइ होनोसै। नै अटिपि भेरिफाइ साक्सेसफुलि जाबाय। ओमफ्राय दाना नै मोननै अपसन फैदों। माबा एमपिन सेट खालामनो थिनदोंमोन 4 डिजिटनि मोनसे एमपिन सेट खालामनांगौ। ओमफ्राय स्किपबो खालामनो हागोन। स्किप खालामबा लगइन खालामफिननांगौ। ओमफ्राय एमपिनखौ सेट खालामखायोबा बे एमपिनखौ होनानैनो नोंथाङा बेखौ नायबाय थानो हागोन एबा चेक खालामबाय थानो हागोन। आं नैबे क्रिएट नाउआव होना होनोसै। ओमफ्राय मोनसे एमपिन सेट खालामनोसै 1 2 3 4 नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे गोसोआव थानाय 4 डिजिटनि एमपिन सेट खालामदो। आं 1 2 3 होबाय सिरियालनो। ओमफ्राय नैबाव नेक्स्टआव होनोसै। आरोबाव रिएन्टारबाव ओमफ्राय क्रिएट एमपिनाव होनोसै। सेभ नै जाबाय नै ओंखारखाबायबो नै। नैबेनो माबाया रेशन कार्डआ। ओमफ्राय बे सिगांनि ओमफ्राय उनजोंबो दं नै। उनजों साबेसे मानसि दं बेनि गासैबो नाम फैजोब्बाय आरो मा रिलेसनशिप बे माबाजों हेडजों माने रेशन कार्डनि जाय नाम दं बे नामजोंहाय मा सोमोन्दो दं बेयाव गाहायाव ओंखारजोब्बाय। फिसालाबा फिसाला फिसौबा फिसौ बेफोर गासैबो ओंखारजोब्बाय। ओमफ्राय नैबेनो नै ओरैबो ओरैबो। ओमफ्राय नैबाव मा दं नै मेनेज फेमिलि डिटेल्स। नैबाव एड खालामनो हागोन नै एड निउ मेम्बार मानसि गोदाननि एड खालामनोबा बाव खालामनो हागोन। ओमफ्राय एड निउ मेम्बाराव होबानो मा ओंखारो नै बाव आधार कार्ड थाथारनांगोन एड खालामनोबा। नै मेला थानांगौ नै 1 2 3 4 5 6 7 8 9 सिम दं नै। बावबा माबा एड खालामनांगौ बेखौ खालामबासो मिन्थिसिगोन। खालामनो हागोन जों बेजोंबो। ओमफ्राय बेक फैफिनसै। सारेन्डार रेशन कार्ड दं नै। रेशन कार्डखौ सारेन्डार खालामनायनि आरो मोनसे रेशन कार्ड ट्रान्सफार नै रेशन कार्डखौ ट्रान्सफार खालामनो हागोन। बाव स्टेट ओंखारबाय नै। बाव डिस्ट्रिक्ट ओंखारबाय। आरो ओरैहाय गैला। ओमफ्राय नैबाव 3 डटआव सोना होबा नै बाव दंबावो नै बेनो दहायनियानो। एमपिनखौ चेन्ज खालामनो हागोन नै लेंगुवेज ओमफ्राय बेखौ डाउनलड खालामनानै दिन्थिनोसै। नैबे नैबेयाव डाउनलडआव सोना होनोसै। मा ओंखारो नायनि बावनो डाउनलड जानांगौ जानायालाय नै अपेन उइथ पिडिएफ फाइल।
सेभ जादोंना जायाखैबा नैबाव सेभ जानो नागिरा बियो बेनिखायनो नैबाव 3 डटआव सेना होनसै ओमफ्राय ओरै गाहायाव फैनोसै नैबे प्रिन्टआव होना होनसै ओमफ्राय प्रिन्टआव होबा नै डाइरेक्ट पीडीएफआव थांसै बियो नै ओमफ्राय नैबाव पीडीएफआव सेभ खालामनोसै दाना लकेसन अबेहाय खालामो आं नैबे डकुमेन्ट्सआव सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय नैबाव सेभआव होना होनसै गोजौआवहाय रेशन कार्डनि नाम थाबाय ओमफ्राय माबानि बैमानि नाम थाबाय ओमफ्राय एड्रेस थाबाय ओमफ्राय मबाइल नाम्बारबो थाबाय ओमफ्राय बे उननि पेजआव माबा थाबाय नै साबेसे मानसि दं बेनि डिटेल्स थाबाय जोंनि बेलायावबा साब्रै मानसि दं बेनिखायनो साब्रै श' जाबाय दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा दिनै भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो गावबा गावनि मबाइलजोंनो रेशन कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन आरो साबेसे मानसि दं बेखौ नायनो हागोन आरो लोगोसे फेमिलि मेम्बारखौबो एड खालामनो हासिगोन फेमिलि मेम्बारखौ एड खालामनायनि आंहा माबा गैथ'आ मानसि एड खालामनांगौ माबा गैया एड खालामनांगौ जानानै फैबा आं भिडिअ लानानै फैगोन दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ